मा जाखो? मामा नोङो मा जाखो? आला जोंजों फैफादों नोङो मोसौ लायनायाव? नै मामि नै दुब्लि बारियाव मोसौ लांफैदों। मामिया दुब्लि बारियाव मोसौ लांफैदों। नै मामा नै Butuh, udah, udah, nih, udah, mana gedeng, udah, tua zengna, ani lo, butuh nih, sejak kembali nanti, dari berburu di kami, berburu kami, jemputan kabar, China border. Malaysia. Malaysia ni duri jabat sungkul. Mana kita? Udah. Oh iya. Siang nggak tuh saya. Serkaya ada yang musuh apa? Yang mami dari kafe deh. Serkaya ada kan? Musuhku serkaya dari. Ayo, huli yang musuh. Kita mana musuh ah? Ay, musuh. Iya. Ya, sampai ya. Udah deng. Sudah. Allah. Dia mana? Kali videoखौ नायो ओमफ्राय मा खालामामोनलाय मामा? Subscribe खालामा होनदोंमोन नामा? नानिनि भिडिअखौ नायो ओमफ्राय नानिया होनदों Subscribe खालामानो, ओंखायनो खालामनो थिनदों। नायनानैल' थायो होननानै बुंदों नानिया, ओंखायनो जाय नायदोंमोन बिसोरो नानिनि भिडिअखौ मा होनदों? मा खालामनांगौमोनलाय मामा? मा खालामनांगौमोनलाय दे मा दे बुंलै दे मा खालामनांगौ दे साबसक्राइब खालामनो थिनदों मामिया साबसक्राइब खालामनो थिनदों ओंखायनो खालामदो ने माने साबसक्राइब खालामनो थिनदों मामिया साबसक्राइब खालामनांगौनो खालामद' बेलायनो खालामसैनो माने दाना बोरमा होना लायनांसिगौनो फैद' ओइ